खुलुमबाय नोंथांमोनखौ आं चेनेलाव बयखौबो आंनि गोसो गोरबोनिफ्राय दिनै जोंस्रां ब्रह्म एबा फैला आरो लोगोसे धीरेन बर'नि बागै माखासे खोथा सावरायगोन। जोंस्रां ब्रह्म एबा फैलाया BPF आव इलेक्शन दारायनो नागिरदोंमोन, नाथाय BPF आव जायगा मोनैलाय बिथाङा इन्डिपेन्डेन्ट महरै दा भट गेलेसिगोन। औ नंगौ रायजो नोंथांमोन, बिथां फैलाया BPF नि जानानै केन्डिडेट महरै भट गेलेहांदोंमोन, नाथाय धीरेन बर' जायबा उदालगुरि डिस्ट्रिक्टनिफ्राय फैदों, जायबा उदालगुरि डिस्ट्रिक्टनि धीरेन बर' NDP नि दैदेनगिरि बिथाङा फैला आदानि सिटखौ सेनानै लाबाय। खौराङाव फोसावनाय बायदिब्ला बिथां फैला आदाया गोबां दुखु मोनदों पार्टियाव थानानै गेलेनो मोनैनि थाखाय। खख्लाबारि समस्तियाव बिथां धीरेन बर' जायबा NDP नि दैदेनगिरि बिथाङा केन्डिडेट महरै थिसनजागोन आरो बे खोथाखौ हाग्रामा महिलारिया रोखा रोखा बुंनानै होखाबाय। जोंनि खख्लाबारि समस्तिनि केन्डिडेटआ जाहैगोन धीरेन बर'। बिथां फैला आदाया BPF नि जानानै बा जायखिजाया मोनसे पार्टिनि जानानै केन्डिडेट महरै भट गेलेनो लुगैदोंमोन, नाथाय फैला आदाया रावबो पार्टिजों लाफाजायासै। दा बेखायनो फैला आदाया गाव हारसिंनो इन्डिपेन्डेन्ट महरै बिसायख'थियाव बाहागो लागोन आरो जोंनि बे खख्लाबारि समस्तियाव BPF निफ्राय धीरेन बर' जायबा NDP नि दैदेनगिरि बिथाङा जोंनि बे खख्लाबारि समस्तियाव केन्डिडेट महरै बाहागो लागोन। दा UPPL पार्टिनिया सोर जागोन बेखौ दासिमबो मोजाङै थि मिथिनाय जायाखै। दा बेलासिनि 3 रिंगानि उनावसो UPPL निफ्राय माखासे इनफरमेसन फैगोन। नाथाय बे धीरेन बर'आ जोंनि बे खख्लाबारिनि मानसि नङा। बे धीरेन बर'आ जाहैबाय उदालगुरि डिस्ट्रिक्टनि आरो जोंनिया जाहैबाय बाक्सा डिस्ट्रिक्टनि सिङाव थानाय खख्लाबारि समस्तियाव बिथां धीरेन बर'आ भट दारायगोन। बेबायदि बोरै जाथावो आसलथे आं बेखौ हमनानै मोनाखै। बिथां धीरेन बर'आथ' खख्लाबारिनि नंखायानो, मानसियानो जोंनि बाक्सा डिस्ट्रिक्टनि नंखाथारा। बे मानसिया जाहैबाय उदालगुरि डिस्ट्रिक्टनि, नाथाय बे उदालगुरि डिस्ट्रिक्टनि जानानै जोंनि बे खख्लाबारि समस्तियाव केन्डिडेट महरै BPF निफ्राय भट गेलेगोन। आसरित, बेखौ आं दासिमबो हमनो हायाखै। नोंथांमोना सोरबाफोर मिथिगौब्ला कमेन्ट बक्सनि गेजेराव फोरमायहरबानो जाबाय। उदालगुरि डिस्ट्रिक्टनिफ्राय बाक्सा डिस्ट्रिक्टआव बोरै गेलेनो मोनखो? दा अब्ला आंबो उदालगुरि डिस्ट्रिक्टआव गेलेनो मोनगोन नामा? नोंथांमोना गोबाङानो मिथिखायो फैला आदाया जोंनि जायगानि खाथिनि, जोंनि गामिनि खाथिनिखा आरो धीरेन बर'आथ' बुहुत गोजाननि मानसि, उदालगुरि डिस्ट्रिक्टनिसो मानसि बे धीरेन बर'आ। दा बे जोंनि जायगायाव एबा जोंनि समस्तियाव बिथां धीरेन बर'आ केन्डिडेट महरै बाहागो लागोन आरो लोगोसे फैला आदायाबो बाहागो लागोन इन्डिपेन्डेन्टआव। एबार जोंनि बे खख्लाबारि समस्तिनि केन्डिडेटफोरा बिराद गरम जागोन। फैला आदाबो दङ, ओजों धीरेन बर'बो दं आरो UPPL नेबा सोर जायो? आसरित, सोर सासे देरहायो नायनोसै। आसा खालामो बेबायदि दावराव दावसि जाया होननानै। मानो होनोब्ला दा फैला आदाखौबो गोबां रायजोफ्रा सापर्ट खालामगोन आरो लोगोसे धीरेन बर'खौबो गोबां मानसिफोरा सापर्ट खालामगोन, लोगोसे UPPL निखौबो गोबां सापर्ट खालामगोन। थिग बेबायदि जानायावनो ओजों 50 जानायावनो बर'फ्रा रावबो देरहानाय नङा। दा जियानो जादोला बिथां फैला आदाया पार्टियाव गेलेनो मोनैनि थाखाय गोबां दुखु मोनदों। UPPL आवबो गेलेनो मोनासै, BPF आवबो गेलेनो मोनासै। गाव हारसिं महरै एबा उदांस्रि महरै बिथाङा इलेक्शनाव बाहागो लाबाय। नोंथांमोना बे धीरेन बर' आरो लोगोसे फैला आदा एबा जोंस्रां ब्रह्मनि बागै मा बुंनो सानो? नोंथांमोना नोंथांमोननि गोसोनि साननायखौ कमेन्ट बक्सनि गेजेराव फोरमायहरबानो जाबाय। बेखिनिखौनो बुंनानै दिनैनि बे भिडिअखौ फोजोबनाय जाबाय।